साल पालाइमुं पान्नानि अजामा फैलु फायजा बर'नि कन्ट्रिबिउसन दफाव गोबांमा दं अमनि बिसिं अमति बर'क सिनि ताखु अक्रा मोसां कर्णसिं जमातिया ताखु अक्रा पीके जे बुआग्रा सिनि बागै स्कूल नक रक स्नामय क्लांखा बिनि जरातु बक पाइ क्लांखा जे बुआग्रा एमबीबी कलेज एलाकाओ विद्यापत्तन नगरी क्लाइ क्लांखा जे बुआग्रा जों नुगौ रवीन्द्रनाथ जगदीश चंद्र बोस आचार्य प्रफुल्ल बरक न चुमानाय बरक बोखा गोनां शांति निकेतन संसाजाक फुरु जे बरक चुमानाय बरक बिनि जों साननो थाखाय शांति निकेतन विश्व भारती यूनिवर्सिटी आं साइमिया सिं बरक खरगुसु परि आइफानो चीनी बुआग्रा आफुलो चीनी बरक आरो थाङै फरायनाय कृपानो खरगसु परेना गोबांया वीरेंद्र कृष्ण देव बर्मानि बुमुं खोनाबो तिनि जों महाराजा वीर विक्रम माणिक्य जे सामुं चीन बागै ख्लाइलांखा जे जेरावबो हायुं गोनांगै एरोप्लेन गाथिग्रै ताबु सिंगारबुइ आगरतलाव जे एयरपोर्ट दंमोन आबो बस नाम क्लांगमानि आबोनि बागैनो तिनि केंद्र सरकार बाध्यंगै अमनो एमबीपी एयरपोर्ट महाराजा वीर विक्रम एयरपोर्ट नय बनबुं मा फारका अमतु एयरपोर्ट ताबो दंखो कमलपुर दङ अजागा प्लेन बिख्लाय फानो कमलपुर दङ प्लेन बिख्लाय फानो खुवायो दङ न साइमानो प्लेन बिख्लाय फानो कोयला शहर एयरपोर्ट दङ आसुक चिकन राष्ट्र दिनी राज्य भारतानि 1949 15 अक्टोबर त्रिपुरा भारताव हाबमानि आगोल तिनि जरातै अमतै उंगाय दङ जों बाय थांनि हावो जिनि हानो तिनि सालो जों सुमायमा थांनाय भारत हाबाय लोकसभानि बिसिंतै जिनि मानथाय जों मुंसानाया जिनि मानथाय जिनि थानथाय कमरथाय उंयावै जों तंनानि कमयावै तंनानि तिनि दफा थांनानि जे दफा महाभारत रामायण मिथिमि तंमानि ओ दफानो जदि मोनथांया हगाय अमनि बागै जों आन्दोलन फैनानि अमनि बागै जों लोकसभा खालिनानि अमनि बागै जे तिप्रासारक महाभारत युधिष्ठिरनि यज्ञआव थांनाय राजा ताबुक जे सिंहासन दंमानि राजबारियाव ओ सिंहासन युधिष्ठिर बाय रोजाकमानि सिंहासन नै जिनि महाराजारक जोंबो पयत खायो जिनि राजारकनि राजत्वनि अस्तित्व महाभारतनि सिमि दङ तिनि जरातै दङ तार बागै जों आसुक बोखा बुथारै बुइनि तलाव तंनाय बोखा बोसावै लोकसभा मा खालायनाय जिनि अधिकारनि बागै जिनि मानथायनि बागै जों मानथाय रिमानिया ख्लाइमानिया अमतै मानथाय जों सानिया अमतै मानथाय जे मानथाय संबिधानाव दङ जे मानथाय रायदारि बिसिङाव दङ जे मानथाय जों मानै मानो जतन बे चिकन हाबाय हा खुरुमया राज्य पन्डिचेरी अन्ध्र प्रदेश हाबजाक तामिलनाडु हाबजाक केरालाव हाबजाक हाबाय हा खुरुमया अबनो राज्य दंमोन खांखाय तामुंगै जों एडीसी एलाकानि फातारो जिनि मानथायनो जों सान दंमानि तामगै मायांनाय
संविधान तंगो अबनो जों माननानै नांनाय अमसे तिनि सुमाय अमसे तिनि मानथाय जों मानियासा जों लुकुजबा मा खालायनाय जों खालगै मा तंनाय उइहिनो बाक्सा अशोकतिनो मा खालायनाय अशोकतिनो मा खालायनाय हितके एडिसि मान लाखामो 18 বছর नांगे एडिसि मानमानि जों बायथांनि हा बायथांनि शासन माननायनि बागै मानियासा जों लुकुजबा खालायनाय वीर विक्रम किशोर माणिक्य बाहादुरनि কক गोसारमानि रत्न जों मयथ तोरनाय बिनि जे কক गोसारमानि नक सालसा तेरसा नगनि हा किफिले माननाय अबनो जों नासिं तंनाय अशोक सामानि बिसिंतै महाराजा वीर विक्रम माणिक्य आयोग लक्ष्य दीप्रासा आयोग लक्ष्य जतन खुलुमगा हामबाय आसुर लंसिदों।